खुलुमबाय लोगोफोर बयखौबो बैसागु बोथोरनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय। बयनिसिमबो रंजालि बैसागु बोथोरनि खेबसेबाव गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय आंनि गोसोनिफ्राय। ओमफ्राय दिनैहाय नै बोथोर थाङो बोथोर फैयो, बोथोर थाङो बोथोर फैयो। दिनैहाय बेबायदिनो रंजालि बैसागु बोथोराबो फैयो। देग्लायनि रंजालि बैसागु बोथोरावबो खेबसे रंजानो होननानै नैबे समाव आङो गामिनि रायजो राजाफोरजों ओंखारबोदों लोगोफोर। गोबां रायजो राजाफ्राहाय गासिबो ज' जानानै ओंखारबोदों आरोना। गासिबो अमा बेदर, बोरमा बेदर, ना माबा माबि मैगं थाइगं गोथाव गोथाव जानानै बयबो माने ओंखारबोदों आरोना। नै नायदो बयबो बयबो ओंखारबोदों आरोना। बेबायदिनो आंबो फैदों बयबो मोसा बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि। ओमफ्रायहाय गामियावहाय नै गासिबो ओंखारबोदों आरोना। सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' जा दङ गथ' गथाय गासिबो ओंखारबोदों। आरो जोंना गामिया खना खनला एकदम ओरैबायदि ना, माने आसामनि मेप बायदि आरोना। सानजाहा बिथिं, साहा बिथिं, खोलाहा बिथिं माने आसामनि मेप बायदि आरो। ओंखायनो माने एसे गिदिं माने बैसागुखौ मागिनो नांगौ जायो आरोना। ओंखायनो नै बिराद खस्थ' जायो आरो सान्दुं गोसा, बिराद मोजां बोथोर। दिनै हरावथ' बोथोराथ' ओरैबायदिमोन ना। दिनै आरो दा नैबे समाव रायजो राजाखौ मोसानो होदों, बिराद मोजां जादों आरोना बोथोराबो। इसोर खुलुमबाय, मोजां, थेंक इउ। बे समावहाय नै न'से लाहानाव हाबनो नागिरदों आरो माने बरायनायनि माने सम आरोना। बरायना लाग्रोयो जोंनियाहाय। ओमफ्रायहाय बेबायदि बरायग्रोनांगोन आरोना। गिरियाहाय ना, गिरिया बरायग्रोनांगोन आरो बेबायदि दामनांगोन, ओमफ्रायसो जोङो हाबगोन आरोना न'खरावहाय। न'खर बैसागु मागिनाय आरो बेनो जोंनाहाय। बे जाबाय मंगलदै खाथिनि बर'फोर लोगोफोर, मंगलदै खाथिनि बर'फोर। नैबे समावहा जोङो हाबलांसै आरोना बिसानावहाय। एसे नायदो आरोना, बयबो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदान खालामनानैसो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दाबाव बैसागुनि मुङाव दै। बयनिसिमबो हाबलांजोब्बाय, नै हाबलांगासिनो। आं एसे सिगांथिं थांनि।
नै बिराद गिदिर माइहुङाबो नै बिथिंलाय बरायनायनि लाहार फाहार रायजो राजा बिथांमोनाहाय गासिबो ज' जानानै दङ। नायलांदो नोंथांमोना जोबजासिम। बैसागु बैसागु रंजा रंजा आरो नै बेथिं जोंना बाथौ थानसालि आरो नखरसे एक्स आर्मि जोंहानिनो आदै लाहानाव हाबफैदो जोङो आरो नै बेथिं मोसागासिनो बयबो ज' जानानै। मोसा मोसा बयबो बयबो बेथिं जाग्रा लोंग्रा आरोना ओमफ्राय बेथिं माइब्रानि नामालै माइब्रानिबो जाखानिबो माथादो गलायनानै मिक्स खिरगासिनो दङ मिक्स खालामनानै बरिया बरिया आरोना नै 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 लोंनानै मोजां मोनजोरानै बनायदोंमोन। आच्छा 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 होख्लायगासिनो जोंनिया ना बोसोराव खेबसेल'सो फैयो नालाय ओंखायनो इसोर रंजानोसै आरोना बेबायदि बोथोर बेबायदि सम बेबायदि दिन बेबायदि सुबिदा जेब्लाबो मोननो गैया ओंखायनो बयबो बैसागु बोथोराव खेबसे रंजानांगौब्रा बयबो रंजा बयबो रंजा बयबो रंजा।
आंनिया बिराद मोसादों नामालै हा बाजै बाजै अ बाजै दे खुलुमबाय बैसागोनि ना बैसागोनि बाजै ना खुलुमबाय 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 बारानि खुलुमनो बयखौबो बयनिसिमबो बुं बयबो बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु आदसा बोसोरालागै मोसाबाय थानो मोनथों मोसाबाय थानो मोनथों ना मानसिनि जिउ नालाय नंगौ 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 दे Hello Koresma. Hai Koresma. Hello Koresma. Hello Katrina. Hello.
Alah,